दानि जुगनि मबाइलारि सुबुंफोर दानि जुगनि मबाइलारि सुबुंफोर नोंसोर मानो गोसो जायो सानफ्रोमबो फायल' जानो मबाइल लाबानो खि बिदि जानांगौ सोर इसोरा नोंसोरखौ फोरोंहरदों सुबुंफोर सोर इसोरा नोंसोरखौ फोरोंहरदों नायग्राफोराबो नायबाय थायो बोखो बोखोनानै सेर खालामो नायग्राफोराबो नायबायल' थायो बोखो बोखो सेरल' खालामबाय थायो मोजां भिडिअ'खौबा खालामनो रोङा गाज्रि भिडिअ'खौबा बोखो बोखो नायो आङो गोसोना रोजाबदों आरोना गाज्रि दामोन्दै लोगोफोर आङो बेखौ गोसोखांनानैसो ओरैनो रोजाबलाबायदों गाज्रि दामोन मा खालामनो बिदि माने दुगैखांनानै ओमफ्राय मबाइल ओरैनो नायबाय नायनानै ओमफ्राय गोसोखांब्रबबाय खांब्रबनानै ओरैनो रोजाबलाबायदों जादों जाया सुरुब जादों जाया मिथिया आरो आंथ' गोदोर सिंगार नङा नालाय ओमफ्राय बेखिनियानोसै गोजोन्थों जै बर' हारि